बे समाव नं ब्रैजि रौथा बियाबनि इउपिपिएल दोलाव गोबां सुबुंफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिआरआव राजखान्थि दोला जयेन जानाय बायदि बायदि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेबायदिनो इउपिपिएल दोलावबो गोबां सुबुंफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव नं ब्रैजि रौथा समस्तिनि बर' बाजार लाइब्रेरियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निरज स्वर्गियारि बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर'नि सरकार दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै मोनसे जयनिंनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय सा 98 सोद्रोमाफ्रा दिनै इउपिपिएल दोलाव जगदान होफैनाय खौरां मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।